बेरेफुंजानि नोंथांमोननि गेजेराव नैबे दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैनायबो नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो थाखाय दिनै आङो जोंनि एरियायाव मा दं माबायदि रोखोमनि जायगाफ्रा बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नाजागोन आरो आंनि खिनो थांग्रा जायगा बेखौ आं नोंथांमोन फंबायमोन स्कुल टाइम जाबाय ना आच्छा मा क्लास मोनखोमोनलाय नोंथांमोना सानैबो 10 दं सालानथ' साबस्क्राइब खालामाखै दाबो आंनि चेनेलखौ खालामबाय दा जागोन दे जागोन दायो आङो थाबायगासिनो दं नैबे गुफ्ला दैसायाव नोंसिनियाव माखासे बायदि मा होनो जायगाफोर दं आरो माबायदि रोखोमनि जोंनि गुफ्ला दैसायाव मा रोखोमनि ना मोनो बेफोरखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नाजागोन ना दा आं थाबायनो थांगासिनो दं आरोना नोंथांनाव अननानै नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नङा होमबा नोंथांमोननिसिम बयखौबो रिकुवेस्ट खालामबाय थायो मानो होनोब्ला जोंना भिडिअ बानायनायाव जोंनाथ' जोबोरैनो गोनांथार नङा होमबा साबस्क्राइब आरो माखासे माबाफोरा दा बेनिखायनो आं नोंथांमोननि गेजेराव अरायबो आर'ज गाबबाय थायो आरोना होमबा नायलांदो भिडिअखौ नङा होमबा जोबजासिम स्किप खालामाजासे नोंथांमोनखौ अननानै सासे खिथानो थांलायबाय जोंना फायखानायानो दै जिङावसो आरोना दै जिङावसो दैलिग फुंनि बेलासिनि जों दै जिङाव फैना खिफैयो आरोना जायगा लालायनांगौ लिसु खालायनांगौ आरोना नों खिनो फैबा लिसिग्रोखानांगौ माने लिसुआ बैहाय लाग्रोखानांगौ आरोना एन्ट्रि फिस खिग्रा मानो होनना बुङोब्ला हिन्जावजों हौवाजों एखमबा ज' जालायबा जारला जागोन ना बेनिखायनो माबा लाग्रोनांगौ जायो एन्ट्रि हाबनो थाखाय पारमिसन लाग्रोनांगौ जायो आरोना दा आं फैनानै दंफैयो बैहाय नोंथांमोननि गेजेराव नैबे माखासे नुथायफोरखौ खिन्थागोन आरोना जोंनि गुरुफेला दैसायाव माब्रै मा रोखोमै ना हमो बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो नाजागोन नोंथांमोना अननानै माने भिडिअखौ इन्टारेस्ट लानानैबाबो एसेबाबो दसे समब्लाबो नायबानो जाबाय आरोना नोंथांमोना नैबे गुरफ्ला आरोना थारमाने जों नैबेहाय गुरफ्ला दैसायाव माखासे खुन्थिया गायनानै जोङो खुन्थिया गायथानानै आरो माखासे हाग्रा जांसिगासिनो आरोना बिदिनो माखासे फाइलाव सिगुन नङा होमबा बेबायदि माखासे दालाय लानानै जोङो नैबे मा होनदों गुरफ्ला दैसायाव नैबेबायदि माखासे हाग्रा जमा दोननानै नङा होमबा हाग्रा जमा दोननानै बा माबा मोनसे गन होनानै जांसि होनानै जों नैबेहाय बेबायदि माखासे गोबां रोखोमनि ना मोननो हायो आरोना आरो नोंथांमोननि गेजेराव खोन्थालांगासिनो दं नै बैहाय ना बोखांगासिनो दङ दा बेखौ आं नोंथांमोननि खिथाहैगासिनो दं आरोना बोराय बुरै सानै बोखांगासिनो दं जालि फिसानो माने बोथिसे सफैबाय सामफ्रामबो बोथिबा माबा मोनजानायनि बोखांनानै जायो आरो बेनिखायनो जोंनि दैयाव नानि मोननांगौआ अभाब गैया आरोना मोनबाय थायो दा नायलांगौ हनै आं बिसिनि ना बोखांनायखौ नायनि मोनबाय र' नोंसोरखौ एसे खेबैनि आंबो ना नायनो नागिरदों आरोना आङो र' नोंथांमोननो खिथाहरगासिनो दं बेसे बुरजा मोननाय मोनबाय एसे आयौ बामिबो मोनलायबावदोंसो बामि दं नै ना बामि आयौ नैबे खांख्राइ खेबो सिथोबा खांख्राइ होननाय जाहैबाय खांख्राइबो जोबनो थाङा नाबो जोबनो थाङा जोंनाव नै ओमफ्राय साम'आ नै औ साम'बो मोनो जाहैबाय मेरला नै नायाबो बाब्राबबावदोंसो लेबेल आयौ नै नाथुर जों लागोआव जायफोर सिख्लाफोर दं हाबा जानोबा थाब फैना खारफैबानो जाबाय अरे कहना क्या चाहते हो ना जानोबा बेनि अभाब गैया आरोना जों लागोआव नाखौ साम' खांख्राइ ना गुरनो ना नाथुर जानो साम' गिदिर जानो ना फिसा जानो बायलायलायनाङा जों लागोआव ओरै मोनजाजोबो नै खांख्राइआ खांख्राइ आइदै रोङाबा खेबजागोन खिन्थु खेब बामिबावसो नै मासेबाव हनै खांख्राइ मासेबाव एभेलेबेल ना बेखौ मा होनो नाथुर दारि गोनां सिंखावरिबो मोनबावोसो नै सिंखावरियाबो मेरला ना अभाब गैया नै ना थेंगोनाबो ना माबाया बोथिसे थांगौमोनथ' साम'
जायलाय बे मोनसेल'खाना फाथिनासो दंलायबावो मोजां मोनदों थ' लाय ना बामिया मासे गलांजाबाय जोंनाबो बैना गालांजोब्बायसोलै खावसे फाग्लासो बोरै बारसिनखो बामि बैजों समानमोन गलांजाबाय दुगैनोबो बरियाखा नै स्राय स्राय दैया अन्थाइयाबो बोखांनो हाबावोसो गोसो जायोबा बाला अन्थाइ औ जायफ्रा कन्ट्रेक्टर बिथांमोना जोंनि एरियायाव फैनानै ओरैनो फ्रियाव अन्थाइ मोनगोन आरोना बाला अन्थाइ जाय बाला बोखाङो अन्थाइ बोखाङो जोंनियाव बिराद मोननाय जायो ट्रेक्टर गंसेयाव बिदिनो 100 थाखासो होबा जागोन खोमा रायजोफोरनो होनांगोन ना एसेबाबो नाफ्राबो जोबनो थाङालै फाग्लासो ओंखायनो सिमलागुरि गामिना मदा सदा जाखायो लकेल ना जाग्रा ना लकेल अमा जाग्रा लकेल दाउ जाग्रा लकेल जुनार जाग्रा बरिया बाला अन्थाइनिबो जोबनो थाङा नै बालाया गासिबो सलियोबो नै ओरैनो बेखारावसो थाजोबो आरोना दा जों लागोना न'खरखौ बायलायलायना गोसो जाबानो लांनानै लुदलाहै बिसिमल' बायनांगौ आरोना बिराद मोजां आरोना जोंनि एरियाजों दैनिबो जोबनो थाङा माइ गायनायनि होन मानायनि होन फ्रि जेबो माबा गैया कम्पालसारि जोंनि एरियायाव माबा मोजांखौनो होनजायो आरोना जेबो उसुबिदा गैया ना जानो ना दाउसिन जानो ना हाग्रानि जुनार जानो ना सेसा जानो एन्जर जानो बेबायदि आरोना गोबां रोखोमनि माखासे जुनार मोननाय जायो आरो बेबायदिनो आरो नै सासे जालिगासिनो दं आमायसो बेखौनो खिथाहरगासिनो नोंसिनो नै जालि होदो आरोना ना बोखांनो माने दहाय ना बोखांनाया बेबायदि होनानै बोखांनाय जायो आरोना बेखौ खिथागासिनो नोंनि गेजेराव दा जों लागोनि एरियायाव माबायदि बेखौ नोंथांमोना नुखाबाय नङा होमबा फोरमायखाबाय आंनो सिगां नोंथांनि गेजेराव दा जालिगासिनो दं नै आमायसोआ एकदमबारे नाबो जोबा बारलि जोबा ना फिसा जोबा आरोना जोंनि एरियायाव खारलाबायबावदोंसो नै औ दाख्लै मोनखांबाय नै बाहाय नङा होमबा 20 केजिमोन नामा दाख्लैना 25 बावसोमोन नामा आयौ फैसायाथ' 25 केजिजों माबा जाहैदों नामाथाय 8,000 आयौ नायावनो बिदि मोनोबा मा साख्रि लानाय उफाय जों लागाव ना मा होनो जेबो साख्रि लाना जों लागाव नाजोंनो जानो होनबा हायो जोङो ओंखायनो फाग्लासो माथो औ आरो दालायाबो उनावहाय बन जानायावबो सोलिबावोसो गोलोन्दै होदो नोंसिनिजों मा होनो खोस्लिफ्लाना ना मा होनो जोंनिजों गोलोन्दैखौ होनो आरोना गोलोन्दै सोनो जोंना बोहोगासिनो दं सप्ता खनसे उनावनो बोखांबा मोनलायगोन 20 केजिसोआ आरो दंबावो हरैहाय औ बिराद मोजां गिदिर बारलियाथ' बुंनांखाया बावल मासा बावो मा होनोमोनलाय बिदिखौ दा जालि होगासिनो दं बोखांबाथाय मोनबाय आरोना बेयो एकदमबारे 20,000 ना मोनफिनखासिगोन आरो बेयो आमायथिया जोंनाबो दंमोन जोंनाबो बोखांखांबाय जोंहा दाख्लै जोंनाबो बिदिनो थादों 12,000 सानैमोन 6,000 रानबाय आरोना हरै खावफा ना बोखांग्राफोरजोंबो राननांगौ मानो होनना बुङोब्ला जेया जोंनावथ' गैया जाहैबाय हरैहाय माखासे भारा बोग्रा माबा थायो जाहैबाय मानसिफोर दा बिसोरजों खावफा राननांगौ राननानै 6,000 गोलैदों बिसोरनो 6,000 जोंनो 6,000 मोनबाय जोंहा सानैजों 3,000 मोनलायबाय आरोना बारा गोबाव जायाखैमोन जालियाबो 2 सप्तासो जायाखैमोन बेयावनो बिदि मोनोब्ला होमबा मा उफाय जोंनि एरियायाव साख्रि लानो मा दरखार दं इमान खस्थ' गैया जोंनि एरियाजों माइ गायनायाव होन फैसा बुथुमनायावनो होन खामानि मावनायाव होन जोंनि एरियायाव जेबो जोबनो थाङा आरोना दा नोंथांमोननि गेजेराव आंबो फोरमायखाबाय थगायनाय नङा बे बाथ्राया नङा होमबा एक्सुवेलि जोङो मानो थगायनो नोंथांमोनखौ जोंथ' थगायनो गोसो गैया दा जोङो आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय लोगोसे लाइकबो हरदो आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्ट हरनो लुगैदोंबा कमेन्ट बक्सआव हरबानो जाबाय आरोना दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना माबायदि मोजां मोनखो भिडिअआव कमेन्टआव हरबानो जाबाय आरोना
लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबावसै मानो होनना बुङोब्ला जों नोंथांमोननि गेजेराव अरायबो साबस्क्राइब मोननो लुगैयो मानो होनना बुङोब्ला जाहाथे जोंनि चेनेला नोंथांमोननि बे माखासे सापर्ट मोननायनि गेजेरजों जोङो जाहाथे भिडिअखौ मोजांसिननिफ्राय मोजांसिन माखासे कन्टेन्ट लाबोना नोंथांमोननि गेजेराव होफैनो हायो आरोना दा नोंथांमोननि गेजेराव आङो बे बाथ्राखौनो अरायबो बुंबाय थायो आरोना नोंथांमोना अननानैल' आंनि भिडिअखौ जेब्लाबो नायबाय थाबानो जाबाय सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोसे बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ नङा होमबा गाबोन लोगो मोनफिनसिगोन दे बाय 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 टाटा